हेल' लोगोफोर, दिनै 26 नभेम्बर आरो बे 26 नभेम्बरनि समाव फुंनि रादाब होनो नागिरदों बाहाय माखासे गोबां गोनांफोर आरो बेजों लोगोसे 25टा कुइसन थानाय कारेन्ट एफेयार्स नोंथांमोना मोनगोन आरो बे कारेन्ट एफेयार्सनि PDF फाइल नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन। बेजों थानानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन आरो गासैखौबो नोंथाङा गावबा गावनो फरायना लानो हानाय जागोन। दा फैदो फारि फारियै नायलांदिनि खौरांनि बेलायाव फार्स्टनिफ्राय मा दं बेखौ बुंखानायाव जागोन दि खौराङा गासैखौबो नोंथांमोननो चेक खालामनो थाखाय डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन। बेजों थानानै नायफामनो हानाय जागोन जुदि नोंथाङा गोसोब्ला। बेनिफ्राय फैदो फारियै फार्स्टआव नुनो मोनदों जे 1 नम्बराव काम्पा बरगयारी बिथाङा 10निफ्राय 12,000 भट खमाव जेनगोन। बिथाङा गोबां जाख्ल'नायजों सोमोन्दो दं। BPFनि दैदेनगिरिफोरखौ फेजेननानै बे बाराव UPPLआ सरकार दागोन आरो जाख्ल'ग्राफोरखौ जेलाव सोथारगोन। बे बाथ्राखौ UPPLनि बिजाथि BR फेरेंगा बिथाङा बुधबारखालि बुंदों। बेनिफ्राय नुगोन नोंथाङा नेक्स्टआव कर'ना भाइरासआ भारतखौ फिन सोगोमफिनगासिनो दङ। दा बिनिनो पान्जाब सरकारा फैगौ 1 डिसेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिम मोनानि कार्फिउ फोसावदों आरो बियो हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम जागोन। हुसियार जानाया गोनांसै। बेजोंल' नङा, बेजों लोगोसे दिल्लीयावबो गोबां गोख्रों साग्लोबफिननायखौ नुनो मोननाय जादों कर'ना भाइरासखौ। दा बेखायनो जोंनियावबो जुदि नंगुबै कर'ना भाइरासआ जोंनावबो फैमारबावोबा जोंहाबो सांग्रांथि थानो गोनां जागोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 हिसाबै लखिमपुर जिल्लानि साउलधवा मिलिजुलि गामियाव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। जे जोथोबनि थाखायनो बिहामजोखौ न'खरैनो बुथारखोमादों होनदों। जाथायनि थाखाय दा न'खरैनो जोबथेसालियाव थांनांबाय। खौरांनि बादिब्ला सिखामनि सयकियाखौ बिनिनो फिसाय, बिहाव आरो बिखुनजोआ बुथारदों। फारसेथिं बुथारजानायहा 8 दाननि सासे उन्दै गथ'साबो दङमोन होनदों। दुखुनि बाथ्रा, दानि दिनाव जोंनाव मानबता एबा सुबुं सानस्रिया जोंनाव गोमालांबाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 हिसाबै बाहाय दङ जे गुवाहाटीयाव थानाय शंकरदेब कलाक्षेत्रआव आगुनि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनि जोबथा थैनायनि बिदाय होनाय जिहेतु जोबथा मान बावनाय, बेयाव मिरुनि कंग्रेस दोलोनि आफादगिरि राहुल गान्धी बिथाङा फैदों बुधबारखालि आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथाङा बिथांनि हाबा मावलांनायखौ बाख्नायलांदों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 हिसाबै BJPआ BTCआव सरकार दानो हाया बेखौ बिथांमोना मिथिगौ, नाथाय बिसोरो बिसायख'थिनि गेजेरजों फैयो। आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि थाखाय भटार्सफोरखौ नायफामनो थाखाय BTCनि बिसायख'थियाव बाहागो लादों आरो बेखायनो बिथांमोनहा दा गोबां गोहोम खोख्लैबोनाय नुनो मोननाय जादों। बेखौ उरखाव ब्रह्म बिथाङा बुधबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दा नैबे मोनसे गोनाङा जाहैबाय नाम्बार 6 हिसाबै दिनै तरुण गगৈ बिथांनि गोथै सहखौ गुवाहाटीनि नबग्रह गोथैसालियाव फबनाय जागोन। बेजों लोगोसे आसाम सरकारा गासै मावख'फोरखौ दिनै हाफ हलिडे हिसाबै फोसावनाय जादों। दा बेनि नोंथांमोननो मोनसे पेज स्क्रिनाव होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन। बेजों थानानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथाङाबो फरायना लानो हानाय जागोन। दा बेनिफ्राय फैदो कारेन्ट एफेयार्सनि बेलायाव नोंथांमोननि थाखाय आङो मोननैसोल' बुंगोन। जेरैहाय फार्स्टआव दङ which state government issued a notification to rename the Haveri railway station as Mahadev Mailara railway station after a freedom fighter ना मा होनो मोनसे रेलवे स्टेसन जेरै हाभेरि रेलवे स्टेसन बेखौ सोलायनानै गोदानै मुं होनाय जाबाय होनदों। बे जाबाय कर्नाटकआव जादोंमोन। दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे नोंथाङा बेबायदि कुइसन टु एन्सार मोननो हानाय जागोन आरो एन्सारखौ टिक मार्क होनाय दंखाजोबो। दा बेनिफ्राय बियो गोबां दङ। नोंथांनि थाखाय 20थासो बानायनाय जादों। बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन। बेजों थानानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन आरो सानफ्रोमबो मोनबाय थानो थाखाय बा सानफ्रोमबोनि बेबायदि PDF फाइल एबा कारेन्ट एफेयार्सनि खौरां मोननो थाखाय नोंथाङा डिसक्रिप्शनाव हाबबानो मोनगोन। डिसक्रिप्शनाव लिंक दङ आरो प्लेलिस्टआव हाबबाबो मोनगोन। गासैखौबो नोंथाङा चेक खालामनानै आरो फैबाय थानायखौ नुनो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल अन खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों।